स' लोगोफोर जोङो दा फैनाय जेरैनो मिनिग्राजों आजोंहाय बेंटल मोनफैबाय नै दा जोङो माने बै मोनसे बिल्डिंआवहाय माने जोङो गाखोनो सानदोंमोन आरो ओमफ्राय दा रायगोन ना मागोन मिथिया आरो सोंगोन माने सोंगोन आंथ' सोंनायनि गैबावा ओमफ्राय मेंदोंना मेङाखै ओमफ्राय मेंबायना ओमफ्राय गाखोनोसै ना मारै सिनायनायबो गैयाब्रा एसे गाखोनोसै ना मारै बेंटलनि बिल्डिंआवहाय माने गाखोनानै माखासे बारनो नागिरदों माखासे ब्लक खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय जेरैनि मिनिग्रा गाखोनो मोनगोन ना मोना ओमफ्राय मिथिया हो मिथिया ओमफ्य दा मालिक ओमफ्राय जोंथ' जेबो भाषा रोङालै जुदि मा रायनांगौ जाखो दा ओरैबा ओमफ्राय बांसिन हारसाजोबसै मानसिफ्रा दा लोगोफोर माने जोङो दा गाखोनो बिराद एक्सिडेन्ट जाबाय माने साइकेलजों एफाराब खस्थ' फैनायनि दिनैनि मिनिग्राजों आंजोंहाय साइकेलजों फैनानै साइकेलानो माबायदि अबस्था बहुत रिक्समोन आरोना आरो जोंथ' मालायफोर बायदि फैसा बुरजा मोना ना बे आदा सोरांमोन बायदि बि बस बायदि फैसा बुरजा मोना जों आरो बायदि इउटुब फैसा मोननायबोथ' जों गोजान गोजान थांनो हायो दा जोंनाव बिदिनो 50 बिदिनो 60 थाखा बिदि थायो आरो दा जों गाखोहैनो सानदोंमोन ओमफ्राय जों दा गाखोहैबासो ना मारै रायबाय माथो माने बिराद खस्थ' फैनानै जोंनाव बेंटलनिफ्राय जेनेबा जों लायाबा मा जानो गाखोलांसै दा गाखोलांसै सेन्द्रि गाननाय ना गाननो जानो गिनांगौ वाव गलदुमलाय आरो नै आयौ गोजौ नायनाय बोरैबा दिदोन फानानै सेन्देल गाननानै माबानाया बारनाया गोलैबाथाय सेसखा ना सेन्देल गानदोंबो जुथा गाननो रोङासै ना नोङो गरमाव फैनाय जाबायना बिदा टेनसन जासो फैगोन आंबो माने मोनथियामोन बे बेंटलाव फैगोन नामा होननानै टेनसन गाखोलांथारबाय सानसुमाजारि ब्र'आ थिखिनिसिनाव गाखोलांथारसै ना औ रायजानो गिथाव आयौ नै मासो माबा माबि लामनायसो दं बिराद डेन्जार जायगा नैबेयाव बारजाजोबगोन नै बरियाखा बेयाव ना औ हागोन हागोन बारलाय ए माने नैबे जायगानिफ्राय नैबाव बरिया जाबायमोन आं माने नैबे जायगानिफ्राय बैयाव बारहरनो नागिरदों आरो ना ओमफ्राय दा गोजौखौ नाहरलाय नाय गोजौ ना बेनिफ्राय बैयाव बारनोथ' एसे रिक्समेन्ट जागोन ओमफ्राय बैनिफ्रायसो नैबाव बारनो हागोन आरोखि हागोन बेनिफ्रायबा ना बारनोसै होनबा नोंहासो बारनो मायो दे जुथा गाननायबा साबसिन जागौलै
बेनिफ्राय हागोन गरमेन्टसो सिन्देला नैलै गलिजोब्बाय हैस जानाय नङादां जानाय नङादां सोंदे ओहो औ एला आयौ जाबा बिबा गिनांगौ गालिनायबा माबायोबा बे सेन्देला दिनुबा हानो हायो औ दे जाखानायसै ब्र औ सुखे औ दे जाखानायसै इदि जायो बेनिफ्राय खिन्थु बैयावबा एसे रिक्स जायोलै बाग्रायनाय जायोना औ हानायाथ' हायो ओमफ्राय बे गोरि जानो गिनांगौ लागाव गोजौआ औ जुथा गानबा साबसिन जागौमोन हा बेनिफ्राय अबेनिफ्राय हैस बै गोजौआव नांथारजानो गिनांगौ गोजौआव नांथागोन दां नाङा औ दे बरिया लागाव आं आबसुस थाबायलै सोलाय जुथा गानबा साबसिन जागौमोन आरोखि ना जों बोरै जावै जावै फैनो हागौ खिन्थु आं हागोन हाया सोंबाय बहा बारनो बहा बारनो माने आं बिनिफ्राय सानदों बैयाव बारनो आरोना बैयाव लागावलायबाय हागोन हाया बैयाव हागोन बे हागोन बायदि मोनदों आं गोसोखौ माने जोंनाव सिमां नुदों माने बिल्डिंनिफ्रायनो डाइरेक्ट बारहरनानै सिमां नुदों आरो ओमफ्राय दा आं सिमांखौ ओमफ्राय दा बोरै आं जाफुङाबा हागोन हाया साले खिन्थुलै सिमांजों बोरै खारगावनिफ्राय फैनायलै एफारा गोजान रेक्समेन आदा मालाय जायगाबो जाबाय जाथि खुरमा गैया बाय बागि गैया दा मोनालांनायाथ' मोनालांखासिगोन औ दा बारसिना हाब दाबारलै ओमफ्राय दा गोलैलायोबा फेमास जागोन जामा बिदि बारोबा फेमास जानाया देरसिनना जिउआ देरसिनब्रा नोंलाय जारलालै हाफ्लंफ्लंथार आरो बैयावनो नामा हैस जारला जागोनलै बे हानाय नङादांलै ओइ गोलैगोन आया हैस थैगोनलै फाला होद दा बारसैदां आया बारनो सानमारखो नामाखो हैद आया मा बिखाया ओरै मावदों नामा हानाय नङादांलै फाला एथ' गोजौ फार्स्ट थालाखा गानानै दे हो दा सानसुमरा जेरै ब्र'आ आथिं गोजायैनो नैबेयाव बेग जामोगोन ना वाल बेग फ्लिप होगोन ना औ आथिं गोजायैनो ओमफ्राय साया एसिबिराव दे लागाव साया जायोलै फाला दाख्लै बारनाया माथो एंगोला लोरिदोंलाय अबाव जायगायाथ' दामिखा एसे बैनिफ्राय बैयाव नोंहासो थांगोनदां हा माने नै बेनिफ्राय बैयाव अ माय गड होद माथो एसे गुवार नुयोब्रा हाब नै गुवारथारखा ओमफ्राय आयौ गोजौआव नाय आयौ सेन्देल गोजाजोब नालाय ओमफ्राय मा सानदों नों ओइ बे एथ' गोजौ जा ओइ लोब्राव दाथा ओइ गोलै जानो गिनांगौ फाला ओइ आया गाहायाव नाहराखै नै नाहरनाय बिसिनि गोजौआव आयौ ख्रं अबेनिफ्राय माने बेनिफ्राय बैयाव हाब हागोन हाथाय बेयाव हाब बाग्रायफैबा हाब बे गाजोला बायबा मा जानांगौ हाब रिमोनाथारदां बारु जागोनालै बे दे हाब फैदो नङादां गालिनो बेनिफ्राय दे ट्रायनाय थाङो ओमफ्राय आथिं सागोनदां दा हाब दिलुनानै ओमफ्राय नै जायगायाबो नै बेयाव बानाबा रिमोनानै दिलुनानै खर'आ मा जागोनलै औ बेयावबा जागोन दे साफा खालामदो दे जागोन दा
बायसान्स नै गलांनांगौबाथाय थिनां गेरेबजोबखागोन आरो ना आंबो जोसा लाबोनाय जायाखै नै आथिं गोरै खालामबा माबायदि मोनो बोरैबा मोनलायलायो फाग्लालै बारमासै बारसै दे बारसै बारग्राया नोंसो औ बेसिमाव दे आंबो हागोन नों औ दे आयौ रिमोनसैसो माथो बबे जायगायाव नै जागानो दंलायो न' जागा औ दे बै बारखो एसे आरो दे ओइ मोजाङै गाखो गोलैगोन मा जाखो हा मा जाखो आं खाबाय जाया नों खोथा लायाना माने आथिङाव आं होग्रांदोंमोन आरोना आदैया फेलथायदों डाइरेक्ट फाग्लाखा हाबायमोन आं ओमफ्राय आदैया फेलथायदों औ डाइरेक्ट माबाखादों ओरै माबा नों मा हरनाय जाबाय नालाय बेखौ बोरै खालामबानो बोरैबा मोनो आलायखौनो मा जाखो सोंदों जारला जे उन्दुनायाव बिदिनो जाग्रा हुदा दं दे आदै फेलथायबा बोरैबा जायो बाबा आदै फेलथायबा दसे सारनांसिगोनलै जारलालै ओरै थेंबानो बोरैबा मोनो आलदा नुस्रायबाय आलदा नुबाय ओरै फैनानै फाला आदैया आलाय मा जाखो सोंदों दोद फाला आं हाखाबाय ओमफ्राय आदैया डाइरेक्ट ओरै माबाबाय एबार सेकेन्ड टाइम दे सेकेन्ड टाइम ओइ एबार मोजाङै बार आदै बेलथायलायगोनलाय दहाय बायदि मोजाङै गाखो खुनुरुखुमसोलै आथिङा साजोब्बाय जायगाफ्रा मोजां आयौ नालाय बिल्डिं मबाइल लाब्लाय फट'ना देवा काजलगाव औ सरि बेंटलनि बिल्डिंआव दिनैसो फार्स्ट टाइमलै जेथले नों गाखोबोनो हागोन हाया बिसिमलाय होद हानाय नङा नों बेफोर गोजौखौ आंनो खुनुरुखुमसो गाखोबोनो हादों नालाय आयौ बेंटलनि बिल्डिङा माबायदि एसे मोजां आरो ओमफ्राय नै बाव बिराद गोजौ ना बारनो बिराद मोजां जायगानिबाथ' बिराद मोजां भिडिअ लानो बरियाखा ओमफ्राय नैबावबो नै बोरैबा गोलैलाङोबाथाय सेस नैबावथ' नै ओरैबायदि नुखायो बिराद नै आंनो ओरैनो थाबायनानै माबायदि आथिं गोजासो नै ओरैबायदि रिक्स मोनखानै जोंजों थाबायनो बोरैबा गोजौ गलांसि मोनलायलायो दे आथिंखौनो नै गलांसि मोनो एसे बोरैबा रिक्स मोनलै फाग्लासो देन्जार गोजौलै लोगोफोरनि इमान गोजौखा नै बेंटलनि बिल्डिङा फार्स्ट टाइम दिनैसो दाखालिहाय काजलगावनि बिल्डिङाव थांबाय ओमफ्राय दिनै बेंटलनियाव फैबाय आरो नै बिल्डिङा इमान गोजौ बिराद रिक्स मोनथार आरोना बोरैबा जुदि नागामोर मोननांगौबाथाय सेस जाखागोन आरोना मानसिखौ मोननाय नङा माने बिराद रिक्स मोनना माने मा सोंनायबो जायाखै माने जों गाखोबोनायाव एकदमबारे डाइरेक्ट फैदों आरो जेलेनि मोननिया गाखोनो हायासै नै बैयाव थाबोबाय ओमफ्राय नै इमान गोजौखा नै इमान गोजौ फाग्लाबायदि गोजौखा बिराद सिमां नुलायलायसिगोन आं सानाखैमोन आरोना दिनै बेंटलाव फैगोन होननानै खिन्थु गरमजों फैनाय जाबाय आरो इमान फाग्लाबायदि ओमफ्राय नै नैबावहाय इमान गोजौखा बेथ' जुथा गाननाय जायाखै नै आथिं गोजासो फैदों आङो मारै जेले नेक्स्टआव फैसिगोन ना उन टाइमाव मास मोनसेसो थानानै ओमफ्राय दा आं जुथाबो लाबोनाय जायाखै नैबाव माबालाय मेरला बारनो बिराद मोजां जायगा दं दा माखासे बारनानै थांसै थिखिनि बिल्डिं गोजौसिनाव थांबाय आरो ना दा बिथाङा आंजोंसो फैफा बिदि बिल्डिं मोखां नुनो मोनदों आरो ना न'आवथ' नुफेरामोन आरो ना आंजों फैफानायखायसो बिल्डिंनि मोखांखौ नुफेरामोन ओमफ्राय दा ओमफ्राय थैस सेन्देल गाननायखौ बादो जुथा गाननायबाबो हानाय नङामोन नों माथो होमबाबोथ' बिनिफ्राय बेयावथ' बारजोबनो हाखाया नोङो नांगौबा बै बारजोबदो नै बैयाव बेनिफ्राय बैयाव बारजोबदो औ दाना दे मोनसे फ्लिप होदो लाखांबाय भिडिअ जानोसै फैसायाबो नै ड्रेस बायनो होननानै 500 लालाबायनो दंमोन आरो 500 मोनबोदों
ना बिदि फैसा गैयाबाथ' फैनो हाखाया बेंथलाव जों फार्स्ट टाइमलै आइबो नङा जायगाफोरखौ खेवगासिनो जायगाफ्रा नालाय बेंथलनि टाउन जायगा टाउन जायगा जाबाय ब्रा नुवाखै नों बेंथलनि जायगायावनो दिनैसो फार्स्ट टाइम बेंथला नै बेंथलनि आरोना लोगोफोर जेलैजों आङो फार्स्ट फैबाय जों दिनै जाबाय जाबायना औ यो नै दिनै आङो खारगावनिफ्राय फैनानै दिनै आङो बेंथलनि जौसिन बिल्डिङाव फैनानै नै आङो नै जांनि लामायावसो नुफैबाय आङो दिनै बे बेंथल बिल्डिङावहाय कारफोर बायदिसिना बारलु बारला खालामनो होननानैसो फैदोंमोन नाथाय आङो दिनै फैयै फैयै गोजौ बिल्डिङाव आङो नै जांनि लामायावसो नुफैबाय मा आखल जाखो बे मा जाखो बे मा जाखो बे